थ' लोगोफोर, जोङो नै मोनसे जायगायावहाय, जोंनि खाथियावनो आरोना, रुपहिनिफ्राय बारा गोजान जाया, थाइसिगुरि होननाय जायगायावहाय कक'नि मोनसे बागान बानायदों फिसानो सासे आगैया। बेखौ आंखौ एसे भिडिअ बानायना हो होननानै लिंहरनायखाय आङो फैदों। ओमफ्राय नै कक' फिथाइया बेनो आरोना, बिनिफ्राय माने चक्लेट बायदिसिना बानायनो हायो। ओमफ्राय बेखौयो आगैया लाबोनानै गायनानै दा बुहुद मोजां जाबाय आरोना। माने बोसोरनै जाबायनो गायनाया, बोसोरनैनि उनाव फिथाइ जाबाय। फिथाइया नै बेबायदि जायो आरोना। बेयो मोनसे गोजा जात, ओमफ्राय आरो मोनसे जात दंबावो। बेयो माने बेलेग बेलेग कालारबो थायो आरोना, गोजा जातबो थायो। ओमफ्राय नैबे गुफुर जात, गुफुर माने गोथां आरोना, नै गोथां। ओमफ्राय बेनिफ्रायनो माने फुलि बानायनो हायो। बे सिङाव बेगर थायो आरोना, बेगरखौहाय फुलि बानायो। ओमफ्राय मोनसे फिथाइयावनो बुहुदथा बेगर थायो, बुरजा फुलि मोनगोन। बानायनो गोसोबा सोरबा जोंनि खाथियावनो मोनगोन आरोना आङो। ओमफ्राय नैबेयो गोमोन आरोना, मोनबाय इयो, मोनबाथाय जि जायो। बेनिफ्राय जोङो मा मोनो होनबा चक्लेट बानायनो हायो। ओमफ्राय सेरसेयावनो 600-700 होनानै बायनानै लाङो जाहैबाय लोगोफोर। ओमफ्राय नैबो मबाइलाव फिसा नुदों खोमा इयो, खिन्थु गिदिर आरोना, एसे मैथ्रु फिथाइ बायदि नुयो। जाजायोबो ना इखो दा? गोथाव जाजाया खोमा। जाजायाना? आथा दं नामा होनबाय आं। अ, खाना नायथारनोसै आरोना जोङो। सेम मैथ्रु रखम ना, मैथ्रु रखम नुथारो। अ, नालेंखर रखम बिदि खालामनांगौ। औ, बेगरा। नंगौ। टेस्टानो गैया एवलाय बाख्लायाव। ओइखौ ओरैनो जायो खोमा। एख' मोनाखैना, बोरैबा सादानो गैया खोमा एख'। ब्रु ब्रु। गोरान दङ, गोरान। बेगरा इदि थायो नै, बेगरा मार बुरजा ओंखारखायो इयाव, खैथाबा दङ आरोना सिङाव, नालेंखर बायदि दानखावनानै दहनबाय। नैबे आगैयानो आरोना, बे आगैयानो मावदों बेखौ, गावसानि न'नि बागानावनो बानायदों। ओमफ्राय सोरनोबा नांगौबाथाय लांफैनो हागोन आरो खाथि खालानिफोराथ' सिनायखायो जानांगौ आगैखौ, बेनाव फैबानो मोनगोन आरोना। आरो आङो नाम्बारखौहाय स्क्रिनाव होनानै होगोन आरोना लोगोफोर, कन्टेक्ट खालामनानै लांफैनो हागोन नांगौबाथाय। आरो साप्लायबो हरनो हायो ना, साप्लाय हरनो हागोन बिहरबाथाय आरोना। ओमफ्राय लोगोफोर, नै बेयो मोनबाय आरोना, फिथाइया मोननानै बेखौ खाबाय जोङो। खानानै ओमफ्राय नै बिदि जिरनानै लायो आरोना। जिरनायनि उनाव बेयाव सिङाव बेगर ओंखारो, बेगरनि सायाव आरो मोनसे बिदि गुफुर बाख्ला थाबावो आरोना, खान्थाल सिस्टेम। ओमफ्राय बेखौ जिरखांना नै बिदि ओंखारो। बेखौ फोरानो, फोराननायनि उनाव बेखौ जोङो गुन्दै बानायनो हायो आरोना।